डेन्जार बुस्थुलै बे गुड इभिनिं गाइस बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय स' गाइस आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों स' आं दिनै मोनसे इनसेक्ट मोनदों इनसेक्ट स्पाइडार ना मा आं मिथिया बर'नि मा होनो बेमा ओमफ्राय अंख्रा मा होनोमोनलाय बिदिखौ माख्रा ना मा होनो बिसो नामाथाय आं मिथिनानै डाइरेक्ट एटाक खालामनो आरो दांनारबा ख्रां जाखायो नायदो गाइस स' अननानै बयबो साबस्क्राइब खालाम प्रेस दा बेलाखौ आसा खालामो नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालामगोन बे डेन्जारास एम्फौ बेनो डेन्जार बुस्थुलै बे Spider. It is called spider. Wow, danger. Wow, it's very danger. Wow. Wow. Look what. This insect is very danger. Very danger what? Direct attack खालामफिननांगौ नै फाग्ला insects Look, this insects. Wow, direct attack. नुबाय फुवारबावो मा बुस्थुलै माख्रा ना मा जाखो माने स्पाइडारसो फाग्लानि डाइरेक्ट जौख्रांखायो एटाक खालामफिननांगौ आखायावसो मानखोनांगौलै नुबायना गाइस बे एम्फौखौ स्पाइडारानो होनजाबाय आखायावसो डाइरेक्ट मानखोनांगौ गिथावथाव जौख्रांबावोसो ओमफ्राय नै खुगाया खुगाखौ नायबाय नै जौखोबावोसो Wow, what kind of insect this one? So naयदो guys
अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामदो आरो प्रेस दा बेल आइकन वाव What is this? This is called spider. Spider monkey. So big. New spider. Direct ita खालामनार बावो जौ खोबावसो Please bite me and I will be ओरै जाखायो Spider-Man. खाङाखै नै Dangerous Hello, insects. Mr. So guys, अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालामदों बयबो साबस्क्राइब खालामगोन so नायदो नै Please, Mr. Spider, bite so me. अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन दिनैनि कन्टेन्टआ नै